Bravo, Kalamati enjoy. Hello लोगोफोर, गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ जासिहरनायजों लोगोसे बरायबाय दिनैनि गोदान ब्लगाव। दायो आङो दंफैयो जाहैबाय खालामाथि हाजोनि ओरै सानजाथिंजाय मोनसे जोंनि इण्डियाननि बिल्डिं बोराय दङ। दा बे बिल्डिं थिखिनियावसो आङो दंफैनाय, नायनानै लागानो जाबाय। दा नायदो लोगोफोर, खालामाथि हाजोनि सानजाथिंजाय फैनानै मोनसे बेबायदि बिल्डिं दं नै, बोरायल'सै बिल्डिङा। दा बे बिल्डिङा जोंनि इण्डियाननि। दा बेयाव गोजौआव गाखोलांग्रा जांख्लाबो गैबावलासो नै, बेबायदि बिल्डिं। आरो आङो देखायनि नोंथांमोननो एसे। दा खस्थ' मस्थ' गाखोबाय आङो नै, गाखोनानै फैबाय। बेनो आरोना बिल्डिङा नै, ओरैबायदि लाजाखाला आरो बायला जिला जाजोब्बाय नै। होस, गोजौआवबा गाखोलांजागोन ना गाखोलांजाया जाखो? माथो लामायालाय असाइसथार गाखोलांनायनि। दा गोजौआव फैथारबाय आरो आं। आयु, दा जाबाय आं, दा ओंखारलांनोसै आङो नै गाहायाव। बहुद खस्थ' आरो। आयौ, बहुत खस्थ'। दा खालामाथि हाजोआथ' बेनो नै, ओरैबायदि आरो नै। दा खालामाथि हा गोसोमनि ससे साहा दावखोनानै बेबायदि मोनसे हाजो आगर दङ नै, नोंथांमोनाबो निस्सय नायफैनो हागोन। आरो बेजों लोगोसे खालामाथि इक' टुरिजम स्पटनि आफादगिरि बिथाङा दहाय बुंनो थिननायलाय आं बुंनोसै, बे हाजो आगराव जुदि फैयोब्ला जौ लोंनानै बथलफोरखौ बुख्रेबला बुख्रेबलि गालांनाङा होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे ओंखाम जानाय बेबायदिनो प्लास्टिकफोरखौ गारला गारलि गारनानै गालांनाङा होननानै बुंनो थिननायलाय दा आं बुंनाय जाबाय। दा नोंथांमोना बेयावहाय नायनो फैयोब्ला बेफोरबायदि बथलफोरखौ बुख्रेबला बुख्रेबलि गालाङाबानो जाबाय। आरो আপুনি ক'ৰ পৰা আহিছিলে দাদা? বিজনীৰ একেলগত আহিছে না? আচ্ছা, ইয়াত আহি পেলাই কেনেকুৱা লাগিছে যেনিবা? ভাল লাগিছে, প্ৰাকৃতিক মনোমোহা দৃশ্য, খুবেই ভাল লাগিছে আমাৰ। হয় নেকি? আকৌ আহিম। আচ্ছা, অঁ, ধুনীয়া জেগা, ধুনীয়া জেগা, অঁ, প্ৰাকৃতিক নান্দনিক পৰিৱেশ। আচ্ছা, beautiful, natural mini heaven in the world, like আচ্ছা কাশ্মীৰ। ঠিকে আছে দে, thank U. दा नायदो नै हाजो आगरा बेनो आरोना नै, बहुद मोजां। आरो नै जोंनाबो मेदामा मा रोखोम मोनखो? मोजां मोनदों, बहुद मोजांखा दा। आयु, आरे थालांनोसै नामा? मैदेर दं, नों मैदेर गियो? जालै। आरो दा मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों, भिडिअ क्लिप लायाखिसै आङो। बेयावहाय पिकनिक जाफैयोब्ला बिमाफ्रा गोरलैफोरखौहाय ओरैनो हगारलाबायनो नाङा। दा सासे गथ'आ बै थिखिनिसिम मालाबा गाखोनानैहाय ओरै खाख्लायनाया दुद्रुनानै मेगना बहुद गिदिर जिनानै थांबाय आरोखि। दा बेखायनो जायफोरा पिकनिक जाफैयो गथ'फोरखौहाय नैबेयावहाय हगारलाबाय हराबानो जाबाय आरोखि, गिदिरफोर फैफायाबा। थारमाने नै बिदियावहाय गाखोयो आरो गथ'फ्रा, नै गाखोनानैहाय माने बैसिम गाखोलाङा दुद्रुबोनो नागिरो आरो। फैफिननायाव माने ओरैबायदि सटख्लायबोनाय जायोना, ओमफ्राय दा दुद्रुनानैहाय सासे उन्दैसा गथ'ना मेगना जोबोद गिदिर जिनानै थांबाय आरो। आं भिडिअ क्लिप लानाय जायाखिसै। दा बेखायनो बेयाव फैयोब्ला उन्दै गथ'फोरखौ बिमा बिफा गारजेन गैया माथिन बेयावहाय थोनहरनो नाङा आरो बेनो। दा जोङो हांनानै जानानै थांनोसै आरोना अमा बेदराखौ। नै बेयावबो दंबावो, ओमफ्राय नैबेयावहाय माखासे मोनबाय आरो नै। दा नैबे जोंना मेदामा लगायजेनसिगोन। ओरैनो हरदो रा, आयौ लगायनायसै ने। ओमफ्राय नै दा जोबोब्ला नैबेखौहाय होबावनायसै हांनाया। ओमफ्राय 1.5 केजिखौ जाजोबखानाय दा साथामजोंनो। नों हायो? नलाय नों हाखायो जाजोबो? आदसा जाजोबनानै थांखानायसै जोङो साथामजोंनो। दा लगायनायसै आरो नै ओंखामाथ' अलरेडि लाबोखादों। ओमफ्राय नै लोगोफोर खम लाबोदोंमोन ना, जायै जायै जानानै नै बे इसिबांल'सै आरो। दा बेयावहाय 24था ना बेसेबांबा दंबावोनो। दहनफ्राय जाबाय 100 थाखानि लाबोदोंमोन आरो, बुहुत गोबांमोन खमला, बिराद गोदैखा। दा बेखौ न'आव लांनायसै आरो। दा 24था दंबावो। ओमफ्राय दहनफ्राय जाबाय जोङो खमलाखौ, दा बेखौ न'आव लानानै थांसै आरो। नै बेखौ लगायनोसै जोंना मेदामा आरो। ओमफ्राय माखासेखौ दा हांबावनायसै आरो। दुन्दिया गोरलै लाबोखा, दुन्दिया दंना गैयामोनलाय? आदसा दे नायनि मोजां दा। आदसा।